सोरबा आंनि जानो नामा प्रप'ज खालामनोसै। हे गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टिंबा नायलांफाबाय थादो लोगोफोर जोबजासिम। दायो थांगासिनो लोगोफोर बगामाथि। नैहाय बेयावहाय दङ साफात बागान। साफात बागानजों लोगोसे गय बिफां गोरलै गायनानै होदों। नैया जोबोद मोजां समायना नुदों। ओमफ्राय नैया बिथिं हाजोआबो नै खाथिथारावनो आरोना। ओमफ्राय नै आदायाबो जोंना सिगां सिगां दङ थांगासिनो मोनसिगोन आरोना बारा गोजान गैला। ओमफ्राय आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों बगामाथियावहाय स' फाइनालि जोङो मोनफैबाय। ओमफ्राय जोङो थाबायनानै फैबाय आरोना गारिखौहाय लाबोफायासै। ओमफ्राय नै उनाव दङ आदा बाजैमोना जमानो बेरायबोगासिनो। ओमफ्राय आङो सिगांथार आरोना। हेलाय लोगोफोर नुहरदोंना दैमाखौ जोबोर समायना। नैया बिथिंबो बोग्रिबारि दंथारो माथो। बैग्रि बागान गोजा नै बगामाथिया माबायदि बैग्रि बागान जानाय सोरबाफोर मिन्थियोबा कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। ओरैजाय खावसेथिंबो बिराद बैग्रि बागानानो दं आरोना। हनै फ्रायानो बैग्रि बागान गोजाखा। दैखौहाय नै गोथां कालारनि नुदों जि गोजोंखा दैयाहाय दाहारथार जागोन आरोना। बिराद अन्थाइ दङ सिङावहाय। मानसि गैयैयावसो बेरायनो फैयोलै लोगोफोर आङो। मानसि ज' फैया आङो। लांदांआवसो फैयो आङो। लांदां इउटुबारसो जाबाय आङो। मोजांथारलै जायगाया लोगोफोर। हर माबादोंलै। हा? ओइ दाउआ गिदिरखा हनै दाउआ। खाथियावनो मैदेर दंफैयोनो लोगोफोर। बेखायनो नायथिं नायदा थाबायदों। बेखायनो गिनानै उनथिंबो सिगांथिंबो। लामायानो हाग्रा जिंसो। सोरबा आंनि जानो नामा प्रप'ज खालामनोसै। दखान गंनैसो दंखोमादां बेयाव मोनसिगोन आरोना लोगोफोर जोङो। ओमफ्राय आदायाथ' जोंना थाबोखाबाय बाजैखौ लोगो मोनना बाजैजोंसो थाबोगारबाय। ओमफ्राय जों दा आथिं दं आरोना। सासे आदा जांजि दङ। जों सानैजों फैगासिनो। बिसोर बेरायलाबाबो जों नायजोबलांथारनोसै आरोना जों सानैजोंनो। नैया जोङो ओरैजाय दैमा खावसेथिं दं आरोना बारनानै। ओमफ्राय जों दा नैथिंजाय थांसिगोन आरोना ओरै बेरायनो। ओमफ्राय मानसिफोर दङ बिथिंजाय। बैयाव गारि लायै दंफैयो आरो मानसिफोर। ओमफ्राय जोंहासो थाबायनानै फैबाय आरो। ओमफ्राय गोजौआव गाखोनानै नाहरबाथाय गाहाय नुहुरो आरोना। बेखौ लामा बायदि नुदों। लामा नंगौना नङाथाय। ओमफ्राय नैया बेयो हाजो गुगानाय खोमादां। मानसिफोरबो दङ फट'क लागासिनो। आदा मोनानै मालाय बिदिनो फट'क्स लागासिनो दं। आंबो लानोसै। नाव गाखोनानै बारलांनोसै होननानै सानदोंमोन आरोना। ओमफ्राय नाव द्राइभारानो गैया बहा दंहैयोबा। सेंग्राफोरा जमा दुगैगासिनो दंथारो मालाय। दैया बिराद गोथौ लोगोफोर। आं बारनो हागोन ना हाया होननानै ट्राइ खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय दैया बिराद दाहार आरोना। सिङाव अन्थाइबो गिदिर दङ। ओमफ्राय आङो सेस्था खालामै हामारथारबाय आरोना दैखौ बारनो। दैमाबो बारखांबाय आरोना जोङो। ओमफ्राय जेनथेन बारबाय सिजोबलायबाय आरोना। एसे सिबाय बोखोनानै बारनो। बिराद मोजां जायगाया फैनानै जि मोजां मोनखाबाय आङो। ओमफ्राय नै बिदिनो गरा गोजौ दं आरोना। ओमफ्राय हनै बिदि मानसिफोर दुगैफैगासिनो। जोङो ओरैजाय बारनानै फैबाय। ओमफ्राय बैथिं मोनसे बोग्रिबारि दङना बिथिंजाय थांसिगोन आरो मोनसे दंबावो दैमाया बारनो। बिराद हौवा मानसिफोर गोजा आरोना दुगैफैगासिनो। हिनजाव मानसिखौनो नुवा खमथार आरो। जों जेथिया बेरायनाय पिकनिक जानाय टाइमाव फैयासैबा। हनै बिदिनो दुगैगासिनो आरोना। बारनो होनदों ओइथिं। नै डायमन्ड थांदों डायमन्ड। नावआव गाखोगौमोन नै गाखोबालाय खारबाय। जों गाखोनो नागिरनायावबा ड्राइभारानो गैयामोन। बिसोरो मानसि दुगा दुगिथारलै बिसोरो हनै हारामिफ्रा।
नाव गाखोदों बारनो हाया ओमफ्राय थिना नाव गाखोबाय जोंखौ थगायनानै हाजो गाखोनो मोनथारसिगोन लोगोफोर नैबे जाहैबाय बर'फोरनि बाथौ मन्दिर थानसालि ओमफ्राय नैबेयावहाय लिरनानै दोनदों जै आफा बोराइ बाथौ बेनिफ्राय दङ गोजौआवहाय ओइनो बुद्ध मन्दिर दङनो आरोना गोजौआवहाय ओमफ्राय दा जोङो गाखोलांगोन आरोना बे सायावहाय माबायदि दा नोंथांमोना नायलांफाबाय थादो आरोना सायावबो मन्दिर दं होनदों नै दखानबो दं आरोना बेयावनो जाग्रा लोंग्रा बेयावनो गासिखौबो मोनजोबो ओरैजाय फ्रायानो दखान दंजोबो आरोना ओमफ्राय दा जोंबो हाबहैनोसै आरोना एसे जाहैना लानोसै ओमफ्राय हाजो सायाव थाबायगासिनो दं नै जोंना आदा आरो बाजै मोना हाजोआव गाखोनोसै आरोना बुद्धआवहाय न'जों फैखादों हाजोआव गाखोनाय लामाखौ मोनफैबाय आरोना लोगोफोर नैया नायनानै लादो बुद्ध थानसालिसिम थांनाय लामा ओरैजाय साजों गाखोलांगोन आरोना लोगोफोर ओरै गोजौथिंजाय लामाया दङ दैया बिथिं दंखायो सिरि गाखोग्रा थाखो थाखोनो हागोन हायाथाय गाखोनोसो दे नोंसो बेरायनो ख्लाब ख्लाब गाखोजेनबाय आरोना हाजोखौहाय आथिं रोवलायलायो आरोना बिराद गोजौखा हाजोआनो मेंलायलायबाय दंबावोसो नैया बेसेबा गोजौनो आयौ मेंजोब्बाय आयौ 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 बेसेबा गोजौखा आरोना जोङो इमान गोजौखौ गाखोबोबाय फाइनालि बुद्धखौ नुमारबाय नै लोगोफोर नाहरदो आयै मासि मोजां समायनाथार फैदो वाव बिउटिफुल आंनि साननायफोरा जाफुंदों होननानै बुद्धनावहाय बोर बिबाय आङो लोगोफोर मेंबाय मेंनाबो रावबो गैखाया लोगोफोर बेबार जानुवारि बैसागु माबायाव बेरायनो फैबाथाय आंखौ लानानै फैदो लोगोफोर आंहा सिंगेलसो फैनो हागोन जमा जि मोजां हारसिंनो दंफां बाथा बेरायगासिनो आरो आङो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं बिफां बारि नै सारि सारि जोबोद मोजांथार ना नै जि मोजांखा थान्दानो माबा हाजो गोजौआवहाय बार स्रो स्रो नांगासिनो आरोना मोजांनो ओमफ्राय माबायावहाय दैमायावहाय सान्दुंआ बिराद नाङोना ओमफ्राय गरमथार आरो ओमफ्राय बेयावहाय हाजो गोजौ बिफां लाइफांजों बार स्रो स्रो नाङो आरो बेयाव मोजांथार बेरायनो हाया गाखोबोबाय बुद्धखौ नायनो थाखाय हनै जों गालांसिगोन आरो बुद्धखौ ओमफ्राय जों गाहायाव ओंखारलांफिनसिगोन गाहायाव दं आदामोन बिसोर गाखोबोआसै ओमफ्राय ओरैजाय खावसे दंबावोमोन ओमफ्राय बिथिं थांथ'ला खोमा मोनाबायबो 3था जाबाय ओमफ्राय जों दायो थांफिननोसै आरोना ओंखारलांसै नै लासै मानो सिन्था खुखो हाजो गोजौनिफ्राय ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय दायो नै आदानि लोगोफोरखौबो लोगो मोनदों ओमफ्राय दायो दहाय नाव गाखोनो मोनैनि दायो नाव गाखोलांनोसै जोङो दहाय फैनायाव आङो नाव गाखोनो मोनाखैमोन ना बारनासो फैनांदों दैखौहाय एबार नाव गाखोलांनोसै थांनायनि सिगां जायगाखौ खनसे सोरगिदिं नायस्रा लांनोसै होननानै सानबाय आरोना नायनानै लादो नै लोगोफोर सोरगिदिंनो बिराद मोजां खारोना जायगाया बे नाव सायाव गाखोबाय नै दहाय गाखोनो मोनाखैमोन ना दाहाय गाखोनो मोनबाय नै जमानो
नायनानैसो दैखौ फिसा नुयो आरोना, नङाबा जि गोथौखा गोथां जालायनायनि सिङाव बिराद अन्थाइ गिदिर गिदिर दं आरोना। दैया बिराद गुसु, सान्दुंआबो बिराद गोसाना, ओमफ्राय मानसिफोराहाय बेलासि टाइमखाय बिराद दुगैनो फैदों। जमा जमानो दुगैगासिनो, हनै मानसियानो जोबा दुगैबाय दङ। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरदो अननानै। दिनैनि थाखाय भिडिअखौ बे ससेयावनो दोनथ'नोसै आङो, आरो नेक्स्ट लोगो मोनफिनगोन। बाय बाय।